गोजाननिफ्राय बिबार खावनायखौ नुलायबाय आरो दाबा बोहैथिखौसो लायखोना माखोथाय आंथ' गाननानै फैबायना बोहैथिखौ बेसेरा बोहैथि गारनायाव गैया आयौ बाला थफिरामसो माथो बेलाय मालाय दासो देलाय मुसुखौ फुलायलाय बहा हारसिं बेरायदों नोंनोलाय मानो नांगौसै बापावै उल्थाबावसोना नों दावस्रि देलाय मोजाङै सोंथि सोंबा मोजाङै फिननाय होनांगौ नों मोजाङै सोंदों आरो नोंथ' माथो रागासो सोंदों अब्लाबो फिननायखौ होनांगौ मानि दादागिरिहाय औ बिदिखौनो साननानै लादो आं थफिराम दादागिरि होननानै नों बाल्लावबो सानाहाय आंखौ आसि बिमा दिन्थिदों बोरो नोंनि आसिया आयौ बाला सिख्ला मानसिनि आसिखौबो सेफायलायनो ओंखारो आरो माथो नंदों नोंलाय आंखौलाय बेफोरबायदि आसि बिमा दिन्थिबा सेफाय जागोन आंजों मिथिबाय दिनै आं बिराद गिदिर खामानियाव थांगासिनो दं आं उनाव नोंखौ नायगोन आयौ बाला बाथामिसा मा एसे गाज्रिहाय बेलाय गावखौनो गुन्दा लिदार बायदि मोनथारबाय आरो अबेसे गुन्दाखाबो मानसियानो आंखौ नायनो ओंखारदों बाल्ला आंबो खम नङाथ' नैबे दावस्रि देलाया बिमा हा आइ बोहैथियालाय बहाथो थांदों गामियाव ओंखारलांदों दावस्रि देलाया बिबार हरो ना मायोनो बेखौनो लायनो थांदों माबायदि बिमा बिफाब्रा नोंसोरलाय फिसाजोआ बहा मा खालामहैदों मा खालामहैयाखै माथो जेबोखौनो ताल लायालै नोंसोरलाय हा मा जालायखो जोंहानि फिसाजोआलाय औ मा खोथा बुंफैलाबायदों नोंलाय नोंसासो बोहैथिया मालाय सेंग्राफोरनो बिबार होगासिनो हा बिबार होनायालाय माथो जाखो बिबार होनायाथ' जेबो नङा र' नाथाय गोसोनि बिबारखौ होदोंना मा खोथा बुंलाबायदों नों थफिराम आंनि फिसाजोखौ सैथो खोथाखौ खोनाब्ला एसे उसुबिदा मोनखायोलै अब्लाबो खोनासं नोंसाजोआ एसे बाद्रायबाय आखला आरो बे नोंसाजोखौ बेफोरबायदि दोनबाय थानोसै आं सिगांनिफ्रायनो बुंखादोंना नोंसाजोखौ आंनो हरदो होननानै आं रानि साजायनानै दोनगोन होनब्ला मानो बुजिया नोंसोरलाय गामि खाथिनिनो मानसि सामफ्रामबो अखा नायबानो नुगोन फिसाजोआ माब्रै दं माब्रै गैया बेफोरखौ एसे ताल लानांगौब्रा आंनि फिसाजोआ मैगं थाइगं नङा बिबानो मोननाय आंबो रुजुखायाखै मैगं थाइगंजों बोहैथिया मैगं थाइगंजों रुजुजानाय बुस्थु नङा जायखिजाया नोंसाजोखौ एसे ताल लादोब्रा सिख्ला बैसो उरां फारां जायोना गोसोफोरा जायखौनो मेगननो गोसो थोलाबायगोन सोरजोंबा थांब्रलाबायगोन बेनिखायनो नुखा खोनाखा आंनो हरदोब्रा नोंहा मिथिखाया नामा जोंहानि फिसाजोआ अरनखौ मोजां मोनो होननानै ओइ बे अरना फैला बियो बेखौलाय सोर फाग्लाया जांख्रिखां मिसनाव थांनो खोन्थानाय बर'नि रायजोनि थाखाय थांदोंनो बोरो बर'नि मोजां खामानि मावग्राया माथो गोमानासो थाहैबाय फाग्ला बिदिखि जायोलै मा बुंलाबायदों नोंलाय हारिनि मोजां खामानि मावनो थांग्रा मानसिखौ बिदि बुङो नामा नोंसोरलाय अरनखौ साख्रि मावनो थांनाय बायदिसो मोनखोना माखोब्रा जांख्रिखां मिसनावसो थांदोंलै बिसोरो आरो खोनानो मोनदों जांख्रिखां मिसनाव थांनाय मानसिफोरखौ मिलिटारि पुलिसफोरा हमनानै साफा गावथारदों होननानै बेनिखायनो अरनखौ आसा खालामबाय थाजालाब्रा नोंसाजो बोहैथिखौ आंनो हरदो आं रानि साजायनानै दोनगोन रानि आरो नोंथाङाथ' मास्टार साख्रिसो मावो नङा होमबा गाबोन समफोरनो रिटायार जासिगोन बोराय देहा आं नायगोनब्रा नोंसोरखौ आं नायगोन हा नोंनो नांगौ होनबानो मोनबाय फिसाजोआ गनायथि होआब्ला नै बुरैफोर खोनासं नोंसाजोनि गनायथि नागिरबाय थाब्ला नोंसाजोआ बुरैनासो थालांगोनलै आरो बिथिंजाय सोरनोबा बिबारसो रानलागासिनो बियो बेनिखायनो समाजनि नोजोराव गाज्रि दाहोन जाथों आंनोनो हाबा हरदो बोहैथिखौ आंनो बोहैथिखौ हरदोब्रा आं बोहैथिखौ रानि साजायनानै दोनगोन आंहा मा गैजाया गासैबो बुस्थुआनो दंजोबो आंनाव थाखा फैसा न' बां हा हु आरो गुवाहाटियावबो फ्लेट मोनसे दंबावो आंहा बेनिखायनो नोंसाजो बोहैथिखौ हरदोब्रा बोहैथियानि गनायथि मोनाब्ला जों जेबो बुंनो हाया अब्लाबो खेबसे सानबावदोब्रा दे आं नोंसोरनो साननो थाखाय सम होबाय सप्तासे टाइम लादो बेनिफ्राय आंनो फिननायखौ हरदो आसा खालामो नोंथांमोना आंखौ बिजामादै गनायगोन अब्ला आं फैबाय ओइ बोहैथि दासो फैदों नों बेफोरबायदि हारसिं बेरायनाङा दै आं हारसिं बेरायनाय मानसिखौ सुखुवा थफिराम जोंहानि न'आव मानो फैदों नों नोंनि आखला एसे बांबायमोन नालाय नोंनि बिमा बिफानाव एसे कमप्लेन होनो फैदों आं लोगोसे नोंखौ आं माला आंनि जिउनि रानि खालामनो हागोन बेखौबो बुंफैदोंब्रा आं मानो होनोब्ला नों आंनिल' आं नोंनिल' थफिराम नों नोंनि सिमाङावनो जेब्लाबो गब'नानै दाथा आं नोंखौ मालाबाबो मोजां मोननो हाया बे खोथाखौ गोसोआव लाखि खोनाबाय आइ बोहैथिया मा बुंदों हा बोहैथियालाय बेफोरबायदि बुंखागोन ना अब्लाबो नोंसोरो बिमा बिफा हिसाबै बिनि गोजोन फिउचारखौ लुगैया नामा आंनियाव दङब्रा बिनि गोजोन फिउचारा आंनो हरदो आं नोंसाजोखौ मोजाङै जोथोनै दोनगोनब्रा आरो नोंसाजोखौ आंनो हराब्ला रावनोबो हरनो मोना बे खोथाखौ गोसोआव लाखि बिफा मा होनलांखो बियो बे थफिरामखौ आं बारा मोजां मोना मानसिखौ आंनि फिसाजोनि सायावसो बिराद गाज्रि नोजोर होबाय बियो बेनोथ' जाबाय दा फिसा हिनजावखौ मोजां हौवाजों हाबा हराब्ला बे थफिरामा बिदिनो दिगदार होफैबाय थागोन आरो आइ बोहैथियाबो खालि
अरननिल' खोथा सानबाय थायो बे अरन फिसायाबा बहा दंहैयो बे जेबो खबर गैयै मानसिनि खोथा साननानैनो गावनि बैसोखौसो जानानै लासिगोन बे आइ बोहैथिया आंबो बेखौनो सानदों बिमा फिसाजो बोहैथिखौ थाबैनो बिलाइ हराबा जानाय नङा नङाब्ला बे थफिराम बायदि मैला गोसोनि सेंग्राफ्रा जेब्लाबो नोजोर होबाय थागोन आइ बोहैथिखौ औ बिमादैखौ बुंदोंमोन आं मोजां सेंग्रा नायनानै होलाय सासे होननानै माथो बुंखो बेलाय दङ होननानै बुंदों सोरबा साख्रि मावनायनो बे मागो दानावनो लिंहरदों आं दे लिंहर आच्छा बे थफिरामा मा होननानै गाबज्रिनायमोनथाय सिख्लानि नामखौ जोंथि रेथि मा होननानै बुंदोंमोनब्रा बेलाय होदसाला मा होननानै गाबज्रिमारदोंमोनब्रा दाथ' थफिरामनाव सोंबाथाय बेथ' आंनो खोन्थानाय नंलाना बे सिख्लानि मुंखौ जेबो नङा नैबे रागदावहा एसेल' नङाथ' जेरैबाबो बे सिख्लानि गुबै थं आरो मुंखौ दिहुननानैसो गारगोन आफा इरागदाव इसिबां गोबाव हाथायाव थांनाया सासे बिबार सिखाव लोगो मोनदोंमोन आं बिबार सिखाव औ सासे सिख्ला बिबार सिखाव लोगो मोनदोंमोन आं नै बिबारखौ लानानै फैफिनबाय आं बा बेथ' जोंहानि बिबारसो माथो बे बिबारनि थाबखौनो खावनानै लांबाय सोरबा सोर सिख्ला जाखो बेलाय दङलै सासे समायना सिखाव नालाय सिखाव आरो मा समायना बेलाय आंहा बिबारखौ इसिबां मोजां दाखालिसो बायनानै लाबोदों बेखौनो खावनानै लांबाय मालाबा लोगो मोनबा मोजाङैनो जारिगोन आं एसेबां समायना मानसिफोरखौ जारि जाया दे नोंनि बे सावलुना दे फिथाफोरा माबा देदो सावदो जानोसै आरो सानस्रि आंहा नोंजों बिराद गिदिर खामानि दं अन्नानै हेफाजाब होगोन ना औ अके दे बिदिब्ला मा नाम मोनथाय सिख्लाना माथो नामखौनो खोन्थायासै आंनो फेसबुकाव नायगिरनो र' फेसबुकावबा मा नाम लादों बियो होद फाग्ला नामा फेसबुकाव बोरै मिन्थिनो आं बिनि नामखौनो मिन्थियाबा बे बिबारखौ इसिबां मोजां लाबाय थादोंमोन आंनोसो हरफिनगारबाय फाग्लिया आंबो बिबार सिखाव होनबाय नालाय ब्रा सोरथो लाबावनो बे बिबारखौलाय इरागदाव मा सानहाबखो नोंलाय आं ना है नोंनोलाय मानो नांगौ दे आच्छा खोन्थाया ना अब्ला एसाइनमेन्टबो लिरना हो आं नोंनो थोद बिदि जायो नामा अब्ला मानोथो खोन्थायाखै नों मानि थाखाय मा सानहाबदों गोसोनि बेमार जाबाय आंहा मिथिबाय ना गोसोनि बेमार आंखौसो मोनबाय आरोना नोङो फेमालि खालामनो आया फोथाया आरो नों आंखौ मानसियालाय लामायाव मोदायसो लोगो मोनबोबायदां मोदाय लोगो मोनबोआखैलै एन्जेल लोगो मोनबोदों एन्जेल मिथिबायना सानस्रि आच्छा सोर बेलाय एन्जेलालाय बेफोरखौ उनाव मिथिगोन दे अब्लासिम आंनि मोनसे खामानि मावना होदो एसाइनमेन्ट लिरना होदो नै बे बिबारखौ लादो आरो आंनो एसाइनमेन्ट लिरनानै होदो बिनि उनाव गामि बेरायनो लांगोन आं नोंखौ जोंनि गामिया माबायदि देखायगोन अके सानस्रि इरागदाव नों मानो आंनि गोसोनि खोथा बुजिया आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों जेब्लाबो आंखौ गावनि खामानिनि थाखायल' मानो बाहायो लोगो होननानैल' मानो सानो आंनि गोसोनि खोथाखौबो एसे बुजिनो नाजाना इरागदाव आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो खुलुमबाय लोगोफोर लाब्रा बड'न निउज चेनेलाव आं बमब्रमा बयनिबो आगोमा दिनैनि गाहाय रादाबानो जाहैबाय जांग्रिखां हान्जानिफ्राय माखासे सोद्रोमाफोरखौ पुलिस बिफाना खादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों दा नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगोन बिथाङानो जाहैबाय जांग्रिखां हान्जानि लेङाइ दैदेनगिरि मिस्टार अरन दा बिथाङानो पुलिस बिफाननि आखायाव दं सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथांखौ इनकाउन्टार खालामबाय होननानै जों मिथिनो मोन्दों अब्ला अरन फिसाखौ इनकाउन्टार खालामबाय औ फिसा अरन फिसाखौ पुलिसफोरा इनकाउन्टार खालामबायनो फिसा जानानै थांनायखौ माथो खालामबावनो आरो आइ बोहैथि दा गाबसै आइ बोहैथि आंखौ बुंखादोंमोन फैफिनगोन होननानै अरन नोंनोथ' बुंदोंमोन सानसे फैफिनगोन होननानै मानो थगायखो नों अरन जों सानैनि समायखिरा लानाया बहा थांखो अरन बहा थांखो अरन मा नायदावबाय
दावबाय थायो नों अख्राङाव? बे निजोम हराव फैलाव अख्राङाव रिथि रिथि हाथरखि जोंनायखौ बेसेबां समायना नुयो बेखौनो नायदावबाय थायो आं। मिथिगौ ना बोहैथि, बे फैलाव अख्राङाव रिथि रिथि जोंनाय हाथरखिया जोमै साग्लोबोबा बिनि रिथि रिथि जोंनायाबो बहाबा गोमालाङो आरो बै नुहुरनाय अखाफोर गावदाङाबो। थिग बिदिनो जोंनि बर'नि नख्राङावबो जोमै बाहा लाजोब्बाय, जायनि थाखाय जोख्लोबना दोनजानायनि थाखायनो जोंनि बर'नि आसारखान्थि हारि हारिमुफोराबो दिनै गोमोरलांनो हमदोंसै, नुफा माफासो जालांनो हमदोंसै। अरन, नों खालि मानो हारिनि खोथाखौल' सानो? नोंनि साखाथियाव आंबो दङ, आंजोंबो रायलायना। हारिखौ लानानै एसे लोरबां दङ नालाय बुंफ्लांबाय थायो। उनावहाय मा मावनो सानदों नों अरन? नायनोसै मा जायो। मा नायनोसै बेलाय? नोंथ' गिटार दामनानै जोबोद मोजां मोनो, नों गिटारखौनो दामदो ना। नायनोसै मा जायो। मा नायनोसै मा जायोल' बेलाय अरन? नों गिटार दामनानै इसिबां मोजां मोनो, दिनै गिटारनि सायावबो बेफोरबायदि बुंबाय नों? गोसोआव माबाफोरसो सानाखैथ' नों? साननायानोथ' जोबोद माबा माबि सानगासिनो आं। आंनि सोमोन्दैलाय? नोंनि थाखायबो। आच्छा अरन, जों सानैनि जुलिनि खोथाखौ दिनै रायखाङोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा? आच्छा, नोंनावनो सोंफिननि आं दानो जुलि लाथ'नो हाया, उनाव जुलि लागोन होननानै बुंब्ला नों नेगोन ना? औ, मानो नेया जानो, नेबायानो थागोन आं। अब्ला आं मालाबाफोर बहाबाफोर थाङोब्ला माबा मोनसे जाथायाव जुदि आं फैफिननो हायाब्ला नों आंखौ नेनो हागोन ना, जुलि जायालासेनो? मा सोंनाय जादों बेलाय? औ, आं नोंखौनो जेब्लाबो नेगोन, मानोना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो अरन। आरो आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो। नोंसो आंखौ नेयो ना नेया? मानोना आंहा दासान्दि आखायाव जेबो गैया, ना रां रुफा, ना धोन दौलत, ना साख्रि बाख्रि। अरन, आंनावबोथ' रां रुफा गैया, साख्रि बाख्रि गैयाना। नों हिनजावनि फिसा, नोंहा मालाय साख्रि गोनां हौवाजों हाबा जाबानो सेटेल जागोन। आंनो मानो मालाय साख्रि गोनां हौवाखौ नांगौ? आंनो नोंखौसो नांगौ। जोंहा साख्रि गैयाबाबो बाख्रि गैयाबाबो सानैजों जिर'निफ्राय स्टार्ट खालामगोन, सानैजों माबा मोनसे खस्थ' मावनानै केरियार दागोन, बास नोंजों थानो मोनबानो जाबाय। इसेबां मोजां मोनो नों आंखौ? औ, आं जोबोद मोजां मोनो नोंखौ। आरो नोंलाय? आंबो बे जोनोमाव नोंखौनो हास्थायबाय थागोन जेब्लाबो। बिदि होननानै आंखौ गारनानै दा थां दे। हेद, नोंखौलाय मानो गारनानै थांनांगौ जाखो? जुदि मालाबाफोर मजबुरियावनो जुदि गोजान जानांदोंब्ला बा बहाबाफोर थांदोंब्ला आंखौ नेनानै नोंसो थानांगोन। नों आंखौ नेगोन ना? मानोना नोंनि सेराव जेरैखि जायाबाबो आं फैफिनथारगोन। अरन, नों फैफिनगोन होननाया मानो बिदि खालामगोन नों? लामा ससेयाव आं गोमानालाय सिलाय खालामलांगोन नों अरन। अरन! अरन! सोर नोंलाय? आरो नों न' सिङाव बोरै हाबफैखो? निमाहा बिनाय थाबाय नोंनिसिम। नोंनो बोहैथि नङा होमबा? औ, आंनो बोहैथि। अब्ला नैबे लाइजामखौ लाखिदो। नैबे लाइजामखौ अरना हरदों। अरन? औ। अन्नानै अरननि सोमोन्दै खोन्थालाय। बियो बहा दं आरो माबायदि थासारियाव दं? अरननि सोमोन्दैथ' जोंबो दासिमबो मोनाखै। 2 बोसोरनि सिगांनो अरना गोमानानै दं आरो जों दाखालिसो खबर मोनदों अरनखौ इनकाउन्टार खालामबाय होननानै। माब्रै बिदि जानो मोनखो? अरना माब्रै इनकाउन्टार खालामजानो मोनखो? अरना सासे बिर जोहोलाव। बर' हारिनि थैया बेनाव जेब्लाबो खारबाय थायो आरो अरना जांख्रिखांनि सासे सोद्रोमामोन। मोनसे अपारेशनाव ओंखारलांदोंमोन जों। बे अपारेशनावनो पुलिसा हमनानै लांदों आरो माखासे सोद्रोमाफोरनि जिउखौ रैखा खालामनानै गाव सारेन्डार जादों पुलिसनि खाथियाव। सरि। अरननि गोथै सह'आलाय बोरो? जों अरननि गोथै सह'खौ दासिमबो मोनाखै। मिन्थिया पुलिसफोरा मा खालामखो बिनि गोथै सह'खौ। सरि। आरो बे लाइजामखौ अरना 2 बोसोरनि सिगांनो नोंनो हरदोंमोन, नाथाय गोबां बेले बेजे आरो जेंनानि थाखाय नोंनिसिम बे लाइजामखौ दैथायहरनो हायाखैमोन। हायोब्ला जोंखौ निमाहा हो। अरन? बैथि, गिबियावनो नोंनिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। नोंनो खोथा होनाय बायदि आं नोंनि खाथियाव सहैफिनगोन ना सहैफिना आं बेखौ बुंनो रोंला। अब्लाबो आं नोंखौ अराय सम मोजां मोनबाय थागोन, जेरावखि थाया मानो। आसा खालामो नों आंखौ बुजिगोन आरो नोंनि फैबाय थानाय हान्थिनाय लामाखौ नों हारसिंनो सुरलांगोन। लोगोसे आंनि आफाखौबो खबर लानो दाबाव। नोंनि लामा ससेनि अरन। मानो
जादों अरन जुदि अरनानो गैयाब्ला आं मानो थांनानै थानो थाया आङो बे जोनोमाव आं मालाबाबो अरननि अनगा थांनानै थानो हानाय नङा थोफिरा माथो अरनखौ गावथारबाय नालाय औ खोनादों आं खोनानानै एसे दुखु मोननायालाय अब्लाबो माथो खालामबावनांगौ जाखोब्रा बेखौलाय सोरथो जांख्रिखां आफादाव थांनो होनाय आच्छा बोहैथिया नोंनि जासिगोन होमबा बेलाय आंनिनो खामाथि इसोरा आंनोनो दानानै हरखादों बोहैथिखौ दाथ' खम दुखु जाबाय थादोंलै बियो गाबथों र' साननैसो जेसेबां हायो गाबनानै लाथों बेनि उनावनो आंनि हिनजाव जाखाबाय आरो बोहैथिया सानस्रि दिनै जोंनि जायगाखौ देखायजोबगोन आं नोंनो जागोन दे आरो जोंनि जायगायाव बिराद हेन्डसाम सेंग्राबो दं दै नुनानै आवलियाबानो जाबाय आरो नों बायदि मोनदों आरो इरागदाव सिख्ला सासे नुबानो बयखौबो गोसो थोनाय बेफोरखौ गोसो थोनाय होननानै बुङालै दसे समनि थाखाय मुहिनायसो होननानै बुङो अब्ला नों माबायदि सिख्लाखौथ' मोजां मोनगोन दङ आंनि जिउआवबो सोरबा सासे नोंनो खोथाखाबाय आं नामखौनो मिथियाबा नों आरे बै सिख्लाया मा थैनो नागिरदों नामाब्रा आयौ नंगौथ' आरो दलंनो बे बारजोबनो नागिरदों माथो बेलाय होद बासायैयाबा जानाय नङा अरन नों गैयाब्ला आं बोरै थांनानै थानो दे आंबो नोंजोंनो थांनोसै अरन नोंनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा अरन इया मा खालामनो नागिरदोंलै बियो आंखौ हगार आंखौ हमथानाङा अन्नानै बेफोरबायदि दा खालाम गावनि मोनसेल' बेसेन गोसा जिउखौ बेफोरबायदि ओरैनो दा हगार आंखौ आंनि जिउआ जेबो बेसेन गोसा नङा हगार ओइ बारा अख्रा जानो हालै दानो थाव सोबा गारगोन आं औ इरागदाव मोजाङैनो हमथाय बेखौ हगार आंखौ प्लिज हगार दान थाव सोबा जागोनलै आंजों बहाबा थैनो ओंखारग्रा मानसिखौ बिदि रायो नामा माबा लानानै थौ हगार आंखौ हगार थैनो ओंखारग्रा बियो आयौ जों सफिया मोनबा मा जागौमोन दे